लोगोफोर नै जोंहा दिनै मोसौ थुखैबायानो नायलाय मोसौ थुखैनायनि स्टाइला जोंहानिया माबायदि मालायफोरना दंग'आव लांनानै थुखैहैयो जोंना न'नि मटरजों थुखैयो दा नै एसे फोथा फोनबायानो नेम बायदियै लाव जा फान्थाव जा होननानै खुबिलायला जोंहा ओरैनो फोथाखौ फोननानै थाव एसे फोननानै दोनदालहैनोसै आरोना लोगोफोर दुब्लियाव गोखा गोखै खाबाय नै जोंहा खुंखा गोखा गोखै जानोसै बेमार आजार खारनायनि नै हाखांबायानो लोगोसे बेयाव दंबावो आरो दा खैजिमा हानगासिनो दङ नै खान्थाल फिथाइयाबो खैजिमा बिदैजों खुंखा एवनोसै नै अरावसो संना जानांगोनलै गोथाव जायो बिथाङा सङोनो जोंनिखौ बासिबाय थायो नालाय गाव संना जाहोसै दिनै खैजिमा बिदैजों खुंखादो नै खुंखायाबो रेडि जाखाबाय हानानै लाजोबखाबाय दा संनोसै रायजोफोर एसे एसे रेबहांबाय खुंखाया फारसेनिफ्राय ओंखाम संबाय अरावसो संना जाखायो जोंहा मानसि बुरजा नालाय दा खुंखा जानायाबो मानसिया गोबां जागोन बुरजायानो जागोन जौ फिसिनाय दंखायो जौ फिसिनायखौ देखायनो र' आं नै रायजोफोर जोंहाना जौ फिसिनायाबो दंखायो सिन्था गैया लोगोथिं खुंखा एवदों फारसेथिं जौ फिसिनाय दङ खाथियावनो जानोसै लोंनोसै दिनैनि खुंखा गोखा गोखै जानायखौ बेजोंनो बैसागोखौ बरायनोसै आरोना बेयाव दङ खैजिमाखौ एवफ्रामना दोनबाय खैजिमा बिदैखौ बेदरबो दंखायो बेदरखौ आलदा आलदा एवनोसै माने बेयाव होला गोखा गोखै जानायाव बेदरखौ होआबाबो जायो खैजिमाजोंबो साबसिन जायो आरोना गरम धुङाजों माजों एकदमबारे मेगना नायनो हाला हाला मोनलायदो मेगना ओरैनो एसे माननाय जाखादों ना नोगोद गरम जादों नै न' बोराया थांनोबो जायगा गैया निसुङा जायाखै नालाय जोंना ओंखायनो बे न' गोजामावनो ओंखामखौ संबायथ'दों ना जायगा बानायथ'नाय जायाखै ओरैनो सुबिदाखौल' नायनानै ओंखामखौ संफायो आरोना बेयाव ओंखाम ओंख्रि मानसि बुरजा नालाय गेसावबो संबाय थानो हाया संबाय थानोनो मोनसे बुस्थु गोसोखांदो दासो बावगारना दंमोन नै मोनामदारि ना मा होनो जोंना मोनामदारि होनना बुङो बेखौ बोरमा दारिबो होनना बुङो बेखौ बावगारदों आङो बेखौ होयोबाबो बिराद मोदोमनाय टेस्टि जाथारो नालाय ओंखायनो संहोलांनानै गोसोखांनायखाय लांनो फैब्रबबाय आं नै संबाय थादों नालाय ओंखायनो एसेल' लाबाय नङाबा बाखिखिनिया एसे रेबखाबाय नालाय मोनफ्रामखाबाय दा नङाबा बुरजा लाबा मोननाय नङा एसेल' लाबाय खैजिमा होनोसै लोगोफोर खैजिमा बरिया मोनखाबाय एबार गोथाव जासिगोन आरो बेयो थिगसे दै होखाया खोबहाब एवबाय थागोन जाबाय लोगोफोरनो थिखांसै जाहैनोसै जौ बिदैजों हो फुंखा रानदोलै फुंखा गिलासाव गुफुर नुदों ओमफ्राय ससपेनावलाय गोजा नुदोंसन बेमार आजार खारनायनि हराखै दे